गिबियावनो मोनसे गोदान खौरां लानानै नोंथांमोननि गेजेराव आं नुजाथिबाय खुंग्रिं मार्केटाव दाख्लै सिखाव जानायखौ नोंथांमोना नुखादो आरो दिनैबो दा एनआरएल मैयायै एनआरएलआव 2 लाख रां लाखोमानानै थांनाय बेनि सायाव इनभेस्टिगेसन जागासिनो लोगोसे नोंथांमोना सानैनि बांसिन जुदि गथ' दङब्ला नोंथांमोना टेट परिखायाव नोंथांमोना जिरायनो मोननाय नङा आरो नोंथांमोना जुदि टेट परिखाखौ एप्लाइ खालामोब्ला बेयाव रिजेक्ट जागोन नन इलिजिबल आरो बेखौ फोरमायो आसाम सरकारा आरो मा थांखि लानानै बेखौ फोरमायदो बा बेखौ बुंखो बेखौ उनावसो जों हमनो हासिगोन बा सरकारनि खान्थि बायदि सरकाराथ' रायजो राजायानो सायख'बाय नङा होमबा जानो हागौ मोजांनि थाखाय खालामदो आरो उनफारसे जों नुनो मोनगोन माबायदि थासारिखौ मिरु खालामनानै बे थांखिखौ लादो लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों दे एग्जामाव पेपार लिक जानाय हेल्थनि एग्जामाव पेपार लिक जानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना आरो पेपारा फेसबुकाव लिक जादोंमोन आरो ओरैबायदि हमजाबाय बेयो फेसबुकावथ' हमजाखागौमोन आगोल उनावबाबो हमजागौमोन नाथाय फेसबुकाव जेब्ला आपल'ड खालामदों बा लिकेज जादोंमोन लिक जादोंमोन अब्ला बे फेसबुकाव बेगम टाइटेला बिनि रोखाय लिरनाय दंमोन बेनिखायनो बेखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय लोगोसे बिनि हासबेन्डखौबो एरेस्ट खालामदों नाथाय बे एग्जामाव गोबां केन्डिडेटआ एग्जाम होनायाव गोबां गोजाननिफ्राय फैदो मोनसे मिजिं लाना फैयो आरो अब्ला बे एग्जामाथ' दिनै दा केन्सेल जागोन नङा होमबा केन्सेल जानायनि लोगो लोगो गोबां बेयाव गोजाननि सुबुंफोर फैयो केन्डिडेट फैयो आरो बेनिखायनो मोनसे दुखुनि खोथा बेयो गोजाननि मोनसे मिजिं लानानै फैनाया दिनै आरो लोगोसे जाय एग्जामिन हलाव लखिमपुरनि आरो बे एग्जामाव थानाय इनचार्जफोरा बिसोरखौबो लांनानै सोंथि खालामनांगौ पुलिसा बेखौल' लिक जानायखौल'सो लांबा जाया मानोना बेनि आखायाव मबाइला बोरै फैखौ आरो पेपारखौ माबायदि लिक खालामखौ एसेबां चेकिं थानाय गेजेरावबो बेनिखायनो आं आसा खालामो बैसोरखौबो लांनांगौ एग्जामाव जाय इनचार्ज दङमोन बाय पावाराव दङमोन बिसोरखौबो लांनानै सोंनांगौ लोगोसे नोंथांमोना नुदों सरलपारा धाबानि मोनसे सोलेर गेलेनाय फेसबुकाव नुखादों भाइरेलबो जादों बियो दा बेबायदि जानाङा आरो बेबायदि थासारियाव बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ नोजोर होनाया मोजां आरो नोजोर लाखिनांगौ गावनि गथ' गथायनि सायाव गथ'आ फरायदोंना फरायाखै बेखौ सानफ्रोमबो बिमा बिफाया नोजोर लाखिनांगौ नङाबा उनफारसेथिं बेनि थासारिया गाज्रि जालाङो आरो बे गाज्रि थासारिखौ बिमा बिफाया सानसे नङा सानसे बेनि मोगा मोगि जानांगौ बेनिखायनो बिमा बिफाया नोजोर लाखिनाया गाहाम गावनि गथ' गथायखौ दिनै 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन डे आरो मिथिखागौ नोंथांमोना दिनै 144 अल आसामाव होननानै दोनदों बेनिखायनो जायफोरा गावनि बयफ्रेन्डजों ओंखारो बा गार्लफ्रेन्डजों ओंखारो मोजाङै ओंखारनायखौ बाजाया नाथाय थासारिया मोजां जानांगौ जा जोंनिया ओरैबायदि जादों मोनसे फट'फोराबो भाइरेल जानो हमदों फट' भाइरेल जानाय खोथाखौ लानानै आगोलबो भिडिअ खालामबाय भिडिअखौ आगोलबो आपडेट खालामखांबाय जुदि नोंथांमोना जुदि फट' भाइरेल जानायाव जुदि जाखांनायनि उनाव बायदिसिना बुंनो हमो फट'खौ नोंथांमोना मानो भाइरेल खालामदों फट'खौ मानो दैखांदोंमोन बा भिडिअखौ मानो लादोंमोन बै समाव बे मोनसे खोथा जाय मिथिगौ जाय बुजियो बे बुजियो आरो जाय मिथिया बेथ' सानफ्रोमबो दावराव दावसि खालामबाय थायो नङा होमबा जियानो जाया मानो दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ जि खालामबानो जाबाय लाइक खालामो शेयार खालामो नोंथांमोननो मोनसे खौरां होनो बावदों आङो जे आसामनि गभर्नरा चेन्ज जाबाय जानिया नोंथांमोना बबावबाफोर जुदि इन्टारभिउ होबा नांनो हानाय बेनिखायनो खोन्थाना दोनबाय नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनाबो नायनांगोन गुलाबसेन काटारिया आसामनि गभर्नरा चेन्ज जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसोमोन बाय बाय जय बर' हारिनि